बायसान्सनि हमनानै दोनबाय बायोबा लासिंसिं जायोना। गुड मर्निं एभरिवान। दायो आङो फुङावनो सिखारनानै प्रेक्टिस खालामखांबाय। जोङो सानफ्रोमबो बेबायदिनो फुं ओमफ्राय बेलासि प्रेक्टिस खालामनाया मोजां। मानो होनना बुङोब्ला गाव गावनि देहानि थाखायनो ओरैबायदि मोजां आरो नोंथांमोनाबो निस्सय फुङाव सिखारनानै खालामनो हागोन। आङो सिगां बेबायदिनो मार्शेल आर्ट्स लानाय समावहाय ओरैबायदि देहाखौ गोरा मोनोमोन, थाग्रा मोनोमोन। ओमफ्राय दायो फुरा प्रेक्टिस खालामबाय थानाय जालाना, बेनिखायनो एसे साख्रुब सुख्रुब मोननाय जायो आरोना प्रेक्टिस खालामबाय थायाब्ला। दा बेनिखायनो जोङो प्रेक्टिस खालामबाय थानांगौ आरो गाव गावनि बेफोरबायदि बेमार आजारनिफ्रायबो गोजानाव थानो हायो। बेफोरबायदि प्रेक्टिस खालामबाय थायोब्ला एसेब्लाबो मोजां आरोखि। दा बेजों लोगोसे आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोफानो सानदों। बेनो जादों जाहैबाय बेंटल 3 नं सेरफांगुरिनि सोमदोन नार्जारिनि अनसुलि बिसि रंजालि नार्जारि। बेखौ बेबायदिनो बिथांनि हासबेन्डआ ससियेल मिडियायावहाय आगारना होदोंमोन। नोंथांमोना बयबो नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौहाय। मानो होनना बुङोब्ला बियो न'आवनो दङ। ओमफ्राय आङो एरियानि हिसाबैहाय आङो खाथिनि हिसाबैहाय आङो खबर लानाय जादों। बियो बेबायदिनो आमगुरि थानानि सिङाव थानाय खैलागाव गामिनि। ओमफ्राय आङो मैयाहाय बिजोंहाय एसे खबर लाहरलायनाय जादों, रायलायहरलायनाय जादों। ओमफ्राय थिग बेबायदिनो आङो बिथांमोननि न'आव थांदों। ओमफ्राय बिथांजोंबो रायलायदों, ओमफ्राय बिनि बिमा बिजोंबो एसे रायलायनाय जाबाय। ओमफ्राय बेफोरबायदिनो रायलायलायनायनि गेजेरजों बेबायदि खोथाखौ बुंदों आरो जेनेबा बे हिन्जावनि गामिनि गारजेनफोरजों ओमफ्राय बे जायबा गावनि हासबेन्डनि गामिनि रायजोफोरजों रायलायलायनायनि गेजेरजों मोजाङैनो समाधान खालामगोन होननानै बुंदों। दा आंबो आसा खालामदों मोजाङैनो समाधान खालामना होगोन बिसिनि सायावहाय। ओमफ्राय दा जायबा बे रंजालि नार्जारि बियो बेबायदिनो आंनि चेनेलाव फंनैसो बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन आरो बियो मा बुंदों। दा नै आंजोंनो दङ बिनानावा। ओमफ्राय मा बुंनो गोसोमोन दे बुंनो हागोन जेनेबा। आं बेखौनो बुंनो सानदों दे दाख्लैसो ससियेल मिडियायाव आंखौ गुबुनजों खारबाय बा बबेबा गोमाना दं होननानै आंनि हासबेन्डआ आंखौ बिदि ससियेल मिडियायाव एंगारदोंमोन आरो ना। आं खाराखै, आं न'आवनो दङ। ओमफ्राय मोननैजों गामिजों मिलायलायगोन आरो ना दायो। ओमफ्रायो आंखौ बिदिनो खारबाय माबाय गुबुनजों थांबाय बिदि होनदों। आं जेरावबो थाङाखै, आं न'आव दंफैयो। होजोंहायबो मिथिखायो आरो आंनि हासबेन्डआबो मिथिखायो आंखौ न'आव दंफैयो होननानै। आरो जोंनि बे गामिनियाबो मिथिखायो। आरो गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामदों आरो ना आंखौ, जाहाथे बेखौ आरो अननानै गुबुन इउटुबारफोरा बिदि गोदान गोदान भिडिअ एंगाराबानो जाबाय आरो। जाहाथे आंहा लामा सामायाव ओंखारबा प्रब्लेम जायो नालाय एसे। बायसान्सनि हमनानै दोनबाय बायोबा लासिंसिं जायोना। आं जेरावबो थाङाखै आरो ना, बावनो दङ न'आवनो। माने इउटुबाव नुनानै जेनेबा सोरबाफोर लामा सामाफ्राव हमबानो हमबाय बायबा बिदि आरो। आं जेरावबो थाङाखै, न'आवनो दं आरो ना। दा जेनेबा नोंसिनि गामिनि रायजो राजाजों नोंनि हासबेन्डनि गामिनि रायजो राजाजों मोजाङै सावरायनो होननानैहाय सावरायगोन रायलायलायनानै थाखाबाय ने? औ रायलायखानाय, सिगांनो रायलायखानाय आरो ना। ओमफ्राय बे भिडिअखौ आपल'ड खालामनाय, आंखौ भाइरेल खालामनायनि सिगांनो रायलायखानाय आरो। गावसोरसो फैयाखै, लेंहरखानाय बार गावसोरनो फैयाखै। बिसार खालामना लेंहरखानायखामोन। औ दा गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मिथिहरनायनि थाखाय। दा नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय जायबा दाख्लै ससियेल मिडियायाव होनाय बे बिनानावा नै न'आवनो दंगासिनो। ओमफ्राय दा मोननैबो गामिजोंहाय आरामसे रायलायनानै मिलायलायगोन आरो। ओमफ्राय दा गावनि खुगानिफ्रायनो मिथिखाबाय। आसा खालामदों दा मोननैबो रायजोफोरा बिसिनि संसार जानायनि बेलायावहाय मोजाङैनो बिजिरनानै होगोन होननानैहाय। सापागुरिनिफ्राय लानानै भुटान बर्डार मालिबिटासिम थांनाय लामाया दा बेफोरबायदि साइड बाम्पखौहाय क्लिन खालामजोब्बाय नै, फुरा गुवार जासिगोन। ओमफ्राय जायबा बे आसामालाखौ मावनो थाफैनाय कम्पानि बियो जोंनि न' खाथियावनो नै एटाच बेयावनो दङ नै। दा बेफोरबायदि आरो नै फुरा गारिफ्रा बेयावनो गेदारिं। ओमफ्राय नैबे गासिन भिआइपि थाजोबो आरो बेयावहाय अफिस। ओमफ्राय बेजों लोगोसे गोबाङानो हाग्रामा ब्रिजनि गाहायावबो थानाय जायो। ओमफ्राय बेजों लोगोसे आनन्द बेयावबो प्रेसार खुलिनाय जादों, बेयावबो थानाय जायो। ओमफ्राय दा थाबैनो जासिगोन आरो जेनेबा बोसोरब्रै एबा बोसोरबाथ' नांखागोन। बिनि उनावसो बे लामाया माने सिखा जागोन आरो ओरैबायदि मोजां। दा खुनु टेनसन जानाय नंला आरोखि लामानि थाखाय थांलाय फैलाय। सापागुरि बङाइगाव थाङोब्लाबो दसेनो सहैसिगोन, 15 मिनिट बेफोरबायदि आरो। दा बेबायदि मोजां जासिगोन आरो। दा मावगासिनो नै फुरा स्कुल बानायनो मोजां जाबाय। बियो जोंनिनो रायजोनि हा, बेवहाय बहुद गोबां दङ जोंना रायजोनि हाया। दा बेबायदि आरो
दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे दिनैसो आंनि चेनेलाव गोदानफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोननि सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैयो